खुलुमबाय आं खुंग्रिं बावरागुरिनिफ्राय फैदों। आं बुंनो साननाया बेनोदि जोंहा बावरागुरियाव मोनसे स्कुल दङ एलपि स्कुल बिनि बाउन्डारिखौ मानो होनबा जोंहा बिराद प्रब्लेम जायो बोरमानिफ्राय मोसौनिफ्राय बिराद प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो सारनिफ्राय जोङो स्कुल बाउन्डारिखौ लुबैदों आरो लामा दङ जोंहा लामाया बिराद गाज्रि साथ्र'फोरनि थाखाय बिराद उसुबिदा जायो साइकेल सालावथाव जाना नङा आं सिगाङावनो बे लामाखौ सिद्धु सारनो फट'बो खेबनानै हरखांखाबाय जाहाथे सारा बे खामानिखौ मोजाङै मोजां मावनानै होयोबा जोंबो गोजोननाय मोनगोन। औ एसे थाब बानायना होनांगोन सारा। औ इउपिपिएलआव हाबनायनि जाहोनानो जाहैबाय दा सारजों फैनाय हिसाबै जोङो सारखौ मोजां मोननानै फैबाय। आङो बिपिएफनि बुथ कमिटिनि मेम्बारमोन दा सारजों जइन जानायानो बिनि खार'नैनो आं फैनांगौ गोनाङाव जाबाय आरो बे स्कुल बाउन्डारिनि थाखाय आरो लामानि थाखाय मानो होनबा आंहा साथ्र'फोरनि सायाव अनखांनाय दङ बिनिखायनो आं दा इउपिपिएलआव सरकारि स्कुल नङा दाबो स्कुला कमप्लिट माबा जायाखै माने अंगनबादि औ ओमफ्रायो स्कुला माने स्कुलखौनो बानायाखै दाबो माने औवा जेंलाबसे हेबनानै खोबनानै इन्जुर खोबनानै दोनदों स्कुलखौ फरायसाफ्रा दस्रा गामियावसो गोजान गोजानाव थांनानै फरायनांहैनाय जायो आरो आं दा बे स्कुल बाउन्डारिखौ आरो स्कुलखौ मावना होयोबा लामाखौ मावना होयोबा सारखौ बिराद गोजोन सारा जाहाथे मोजाङै मावना होबा जयेन जानाय हिसाबैथ' आंथ' गोबां सारनो मास मोनसेनि सिगांनिफ्रायनो सारनो मावनानै होगासिनो सारानो दिनैथ' आंजों साथाम फैदों मानो होनबा साराबो माने गासै टटेलथ' दस्रा गामिनि नालाय बारा हिसाब मोनासै जों दस्रा गामिनि बैसोर दस्रा गामिनिसो नालाय ओंखायनो हिसाबखौ जों मोननाय जायासै आरो